Karena जों NLFP in ATTF जों তিনি বাইকাই 2 বছর লাইয়ে 2 বছর 7 মাস কাকা তিনি লাসে जोंनो केबो अटो दिन अटो तारे रेनाय नि जोंनो कुन सामानि फिरे सिनि प्रेसिडेंट अगेजार सिनि अखरा बाबो बराबो कोयो ऑफिस नि बरक सावो रेनाय इनका ऑफिस थांसो हेन नाम अखरा रग रिया अखरा रग इनका कोन्टि नंबर रग आं ऑफिस आं निजर बायथां नुखा ऑफिसर हैनो दं कागज तो इनका जोंनो टाइम साका नां अखरा दाय खाया इनका जोंनो बा जों वालेरना खलायजु अमने कारे आं सैचौ का सै मालिया दं मालिया तिनि लासै जोंनो बनो संगा इनका बनो अखरा तिनि बागे सामु नखलाय दं जों अखरा ने गेस थांया जों कबि लामनो थांना कबि कावनो सानाया आं कावनो खावया इनका ओ कारण इच्छा बायदा आं तिनि प्रेस मी माखलायका जत लुको बिसका नगना नांका चिनि अमदे जोंनो बा जों जे जरा और चिनि अखरा एग्रीमेंट दं एग्रीमेंट नि मते बा कोन फाना चिनि सामु थेपा दगले तिनि लासै चिनि जे जरा कि अखरा दंनाय बसा बक्सा मानो माया अमते इनका जों सराय रंगे तो जों सरायलाय तो जों कोन फाना करिका इनका जोंनो बा जों आगे जों जे जरा बलं बिसिं तंफ्रो जों अटो कस्ट के जों 11 लाख लाय फैयो चिनि बा कोन मान थाइसुर करि खादबा गवर्नमेंट जोंनो बा रेनान करि खादा अब नां गवर्नमेंट अफ त्रिपुरा नांना जतन कोयनाय जों बलं बरक तंफ्रो जों हुइजागै बलं बिसिङाव वालं बिसिङाव बुफां बिसिङाव जों खावै दंमोन तार तो फाइनली अलरेडी जों नखरि फैजा तोमं से जोंनो 15 तारिखनि बिसिङाव ओं मास 15 तारिखनि बिसिङ जोंनो जत किसु अफिशियल बाबे थे जोंनो जिदि लिटार रिया इनका दुइटा लामा ना होते बरा जोंनो बासेर ना इनके बो जोंनो जेजरा सरकारि पक्षते जोंनो मान थाइसुदा रनाव तो हाया इनका जों अटो जों गेटार दंनाय जोंनो कोन रिया जों जत कावबुथारसि दं कथां दं चिन्ता केना अबश्य चिनि बिसाबते परिवर्तन तमताना रेनाय बरा साव अटो दिने जोंनो रेनाय हिंसाया चिनि अखरा थां सम रेनाय तिनि लासे चिनि अखरा होने कोन फलो खाया बरा इनके जों अब फाइमानि तम चिनि आराम तंसि तम फायदा तंसि चिनि अमन इतुया जेदिने 15 तारिखनि बिसिं जोंनो जुदिन सिलिसन जुदिन नाया इनका अ आगरतलाव जोंनो कमा बुथारनाय तानि कारणे जों अट बছর जों कष्ट खालायो जों बोमाया काव बोफाया काव नौया काव होगया काव पाराया काव जों थांलायो अट बছর जों कष्ट खालायमान तिनि लासिन जों कष्टनि फलबर थां इनके अबने कारणे ताइबो टाउन गोबां काव जों जे दिन मासा मासु फाइने बरं तिनि लासिन केस बो पाया बलं बरं जत सिलेंडर रिफाइन माने केस तो बलं बरं जत पाइनाने कावतमन अब केस तान दि पाया केस नंबर दिसिनि अकरा हजार केस नंबर हो तिनि लासिन केस तो ऑर्डर खाइ जागे अब तानि कारणे खाइ जागे इंगे बरं जे दिन समरंग निबो जत किसि जत ऑलरेडी मान थाइसु जत मान ना तिनि लासिन जों कोन फाना जरा चिनि एग्रीमेंट मते कोन फाना चिनि मान ना करै आसक्ति जों ताव जों छाताव गतो ओ का अबनि तिया जों कोनो गोथां तंना मचंलिया जोंनो अट बছর जों कष्ट खालाय फायका बलं बिसिङा यं रुवा थामपो जत किसुनो जों काटे रुइ फायका अबनो तिनिया हिंगा डायरेक्टली 15 तारिखनि बिसिङ जेहेतु चिनि जे जाननाकि अनएफसाइड अनरिटर्निंग अनलिस्टेड बरानो तंमु जे दिने एफसाइड खालाया हिंगा जोंनो जतन मासा कावबुथार पाइसि दं गोथां दं तां केनाय चिनि बि गोथां जों बायदि पुसनाय बक्सा नायदि अब सिलेंडर ने रां न मानिया वै 35 मानिया वै थैने थैफैगा ताबो जेलो तंखौ जोंनो सागांगन ना केस नंबर 2 दि जेलो को जना तंग केस नंबर जों केस होने जोंदोबा केस होने गवर्नमेंट सैनबले ओ केस तम तरि आंबरा अबनो ओइ 15 तारिखनि बिसिङा जोंनो जतके सिलेक्शन दिने रिया इनका गोथां तंनान मचंलिया जोंनो न डाइरेक्टली कावमा बुथारनाय चिनि तिनि लासिन केस बो पाया एरफोर चिनि मान थाइसु तो मालिया इनके जों तांखाने तंवै जों अट बছর जों 11 लाख खालाय फैयो चकलेट कोसन दाम सुदा करिखौ तिनि लासिन इनके चिनि एमां बरो चिनि बोसानि जेनेरेशन नि एमां बरो
sini bangsa Aadhaar card kere ration card kere dokumen kere sudah tahu thang ini cuma tak insya nara eko yo poncat thang ini tak insya nara ni kono se dokumen kere jeng tang khaina sini tini na jeng kono se kere ko amone kare tapi tongo sana ya kebang mak tongo যেহেতু চিনি যে কেস হইতে চিনি মানথাই সুতাই ন যত রিমাই আফানো যে মানসাক जोंनो आं 15 तारिखनि बिसिङा जोंनो डिसिसन दनानि उंथौ तोंमों जों 15 तारिखनि बिसिं जिदिन साख्लाय आइखाय जों नांखायगे लामा फानो मा सौनाय नांखायगे आगरतलाबो फानो जोंनो कावमा बुथारनाय हायाखैबो जोंनो रोनानि मा थांनाय जोंनो बांसा ताबो सिनि जे जरा जों बायचोंनो वालायरनानै खलायजाका जों बायचोंनो केलेंकारि खलायनानै खलायजाका अफिसाव थांसोङै टाइम थादोंना नोंनो अखराव लिस्ट रैया अखराव ना सोंगायगा जोबराव जायखाया आबो सटिकारि जायखाने साबो ऑफिशियली बरो जायखायना नमले तिनि अखराव दम जायखायाब्ले तिनि अखरा मतलब लिस्ट रनाय कावसे जायखायना तो ऑफिशियल जायखायनाय ओ कारणे तोमों जे जिदिन जोंनो 15 तारिखनि बिसिङा सल्यूशन खलाय नायथे जोंनो कावमा बुथारनाय हायाखै तिनि मानथाय जोंनो रोना नांनाय आं गोबां मा काव साना थाया आं सानि बेरङिया असिगित जों बलंबर जतन मरखजा सिया रोङिया नरा जेनो बुजि लाइथं जतन 15 तारिख बिसिं माय आं का कारण जों नायथे जोंनो काव बुथारना नांनाय नायथे जों लामा नखनाय आबर राजी आदर नो ग्रुप को और ग्रुप को परिमल ग्रुप को ऑल इन ग्रुप सीएल ग्रुप को आं अब ग्रुप साना थाया जों ग्रुप साना थाया एटीटी इन एनएलएफटी नंगौ रांखौ खायदाबो 250 कोटी पैकेज तो अब चीनी बगैया अब उनका कैसा एडीसी डेवलपमेंट अब नहीं बगे चीनी जरा गवर्नमेंट चीनी मान थाई सुटाई जे 3 लाख चीनी कौन से पता करे अब ने सब 250 कोटी के अब तो माने अब एडीसी डेवलपमेंट नहीं अब कौन चीनी बगे अब पब्लिक रनी बगे से अब राने से बगचाने ने कौ से अब पब्लिक रनी मान थाई अब बसने रनाय सब अब कौन 3 लाख कौन सिलेक्शन थाई के जों सानमानि गाय अबैसो चीनी बसा बुतै जत चीनी जे जरा रयेल बर आर्मी जों जे जरा सागबे दगनेराव बरांनि मानथाय सुथाय तंमों से सरकार जोंनो रोना उंथौ चीनी अगराव साल फुटनि बर जोंनो कागज रिटो ऑफिस आं निजे बायथा मोननोखा कोनो जोंनो गवर्नमेंट जोंनो फलो खाया उंथौ सपोर्ट खाया उंथौ आमनि बागै जों इच्छा बायदो मा फैला ताव सजोतै नरो का ताव से दंनाय देखा दोजा दो नरो कुदिनो को लामा का सो हो रा का ना सिनि का दंनाय रो दा नरो ओ लामा का सो थानो आं निजेर बाय थां दङ आफोरबो जोंनो थांगा ट्राइबल वारफेयर मिनिस्टार थां दसे फायगा 2 दिन बिसिङा सिलेक्शन अमं पाइनाय जतन नांनि सलं पाइनाय ताबो 2 मास पाइबो अब कोनो बिनि कोनो कखुजा गैया हाबा पछि एक्सेल खल खैला हाँ अब बोमंग तो जत तो काजाग नो बोमंग काही तांग खाइनाय बोमंग कायबो काया है गवर्नमेंट जुने अच्छा कहेंगे तांग खाइनाय चिन अगर तांग खाइना तो टोटल चिनी जे जरना के चिनी जत एटीटी इन एनएलएफ जत ने लिस्ट रिजल्ट तो वो चलो सरकार चलो फॉलो खाया नाम सो जेते एनएलपी एटीटी माने नरकी सरकार बाय एग्रीमेंट खाइ खाय ना जों साइजों के बर फाइनाय करे जों चौकिन अफायो चौकिन जत और तने जतन चौकिन जों बर से केबो साइजों कैसा खाने जों फाइनाय करे 2024 7/9/2024 जों फायो आबो ट्रेनिंग बेके तिनि कोनो सिलेक्शन खलाय जाया को 2 बছर लाइन ने तंगरा का बर्तमान ए जम्पै जलाव जों खलायो ताबो नों स्पेशल रिक्वेस्ट पिगनि प्रेस नि बिदि मन्त्रिनो दा खाया नानो सिया ना खाया आं तिनि प्रेस नि हिंकाय सिनि अगराव तो काहाम न बरो सिनि बा सामंग तांगो काहाम न बरो तथ्य खलाय तो सिनि बा सामंग चारनानि ओ कारेबा आं केबनो साया गवर्नमेंट ऑफ त्रिपुरा जोंनो बरा से जत केसु बरा नि थानि से आगे तंग्रो सिनि अगराव नि उपरनो ताबो के अगराव से गवर्नमेंट नि उपर जोंनो गवर्नमेंट जोंनो तारातारे न सामंग सिनि सामंग रमना नायथो चीनी सामने दौरया माने तारातारा चीनी सामने के सक्सेस खालामनानै अंथ जों
বর্মরা হাতে কতবো जों थांखा अरबो थुया चाया यंखा थामफै वाजा वाटै जों अरबो कष्ट मानका नारा मीडिया ने बिसिं देन नाबो नोकसी तंखना आफोरबो जों प्राइस मिनि प्राइवेट वेलफेयर मिनिस्टर सिनि बरम गनां विकास बा थां बाय थांनो गसे फायगा दुइ दिन बिसिंगाना नांनि सिलिसन नंनाय बिनि लाथे अबो कौ खुसा जागिया को और अबने कारिबो चिनि मान थाइसुदा आइकार्ड नि बिसिं देबो अरब बाहात बाक्सा चिनि तो टाइम नि आइकार्ड टानि तो इम्पोर्टेन्ट ना बाक्सा बा साइमन ना रांनि बागि दे बलं बर काय अब जों मानो आइकार्ड दंगा चिनि बलं बरने आइकार्ड मा चिनि कोनो दाबि हिनिबो करे पंचायत होइते ब्लक होइते कोनो चिनि दाबि करे एरपर डकुमेन्ट सालांना फानो चिनि कायसे चिनि सिलेंडर आइकार्ड ना कोनो डकुमेन्ट जों सालामदे सरकार जों फलो खाया अबने कारे जों बारे बारे सरकार न जों रिक्वेस्ट मागे जों जतसु चिनि जे जरा टीटीएफ एनएलएफ जों जतसु जों सिलेंडर खालायना रंनो लिस्ट तंनाय न सिंफानो रेनानि अंथं तंमुं से जिरि रिलि आइ गाय लाहार फनो जों मा नखरनाय हाय आइ जों आगो तो फनो जों फायो जों न मा काउसिनाय काउमा बुथारसिनाय तचिनि कोनो उपाय करे लामा करे जों त कायसे जों बाचेनानि नांगले अच्छा नों जे 15 तारिख दिन सबले 15 तारिख आगस्ट दा ए अं 15 तारिख 15 आगस्ट नांनाय जोंना जे कोनो सिलेक्शन खायना नांनाय नायते जत किसु रेने फनो 300 जना जागा 50 जना फनो रै फनो दाबा जों बिसास खालायनाय रांखानो के कखना रांनि काउट छाया जों रां बेजों कोनो प्रॉब्लम करे कैश विथड्रॉल प्लस आइडेंटिटी कार्ड कोनो जना आई कार्ड रैया जों कोनो फॉलो खाया मालायो काउट साव जों बराक बेबो जोंनि अजमारबो काउट साव बराबो साव जों बारे बारे ने रै दङ बराक जों फॉलो खाया जों ओ कार्य जों बराक न मोननाय जों दं मालिया जों आगे बराक नेबो सपोर्ट ताबो जों बराक नेबो सपोर्ट जों निजेर बासावो जों सामुं माथायला जों ताबो मेन काउंट खासिनि गवर्नमेंट नि एगेजन जों मा थांसिनाय नांगे गवर्नमेंट नि आफानो थैनाय कोनो जों ताइवेसा सिलाय तिसा थांनानै अबो हाया जों थैसिनाय पुरा पुरि गोथांथ' जों तांखायसिनाय अबसे जों जेनारेशन बिसाबति तांसानाय आमनि बागैसे आं तिनिया ओ जवाब नां मारिसियो Ada keluar no nani kau selain tak bukan terus di sini orang sama apa बरा जोंना सावो नरा जेफाना 2 बोसोर बिसिना ने जे जरागे आई कार्ड मानना संना जतो न क्लोज मान पाइनाय 2 बोसोर अलरेडी लाइका ताफान बमु से करिको पाटा से करे एंगे जों साबन आसासिनाय आगे तमरो जों चिन अकरा न मा सावो ताबो अकरा बरा निया फावनो गवर्नमेंट निया फावो एंगे अकरा से गवर्नमेंट निया फांगे अकरा रोके बुसुते बरा सालथाय जों जेन सालथारिक तो सामं तांनो तो तागला से बरा के सगा गवर्नमेंट लगे तांसा नांग अकरा कोन जायके जिनि अकरा जायके तानि अगली सोयो ऑफिस ओ आबने कारेवा जोंना जेहितो रनानि अंतो तमुं से रियाय कायका जों सबाव नखना सबा कट नखना जों कोनो आगे दे जों सिलागे चबा खायो ताबो जों सिलागे चबा खाने काउ छाया बागदाबो बुजिमान बरा बलं बरबा ताबो ताइसा बरा अंति काउ चबा खाने काउ छौ अब कोनो नाका दे अब हाया जों खलायमान गायके जों आगे सिलागे चबा खाने जों ताबोखाय लामाव नखरै जों यावकनो फानो जों खरां तिसावै जों मासिरि सिनाय तिनि लासे जों अट' बसर कायथांका नगो बाक्सा बाक्सा माइ करै तंथाय न करे अंखाथिनि जानाय माइ करै अंखा बैनि नगो तंखा बाक्सा बाक्सा जों ताबो सिलेक्शन खालाय जायो बफुर खालायसिनाय जों बफुर दरा फायनाय ओ दराना नासिंमां जों नासिं लेंका बफुर फायनाय दरा आबने जवाब गवर्नमेंट ऑफ त्रिपुरा रेनानि अंख जोंनो तमुं जे जोंनो जेरै रैया गायकाय 15 तारिख नि बिसिं कोन सिलेक्शन खालायगा जोंनो काउमा बुथारनाय फैनानै अलरेडी फायजाक आं कथांथना मोसंलिया तानि मोसंलिया आगेबो हयराने ताबो हयराने जों जे दिने ग्रुप तंबरगा कायसा कायनि फाइनान्स माने फोन कायसाने फाइदेनानै अमति सुबिदा ता असुबिदा बरथां तिनि लासिं तानि केस पाया आं बलंबरनि केस बलंबर जगन्ते फ्लैग डाउन खायगा माने बलंबरनि केस जतन पाइना तमन तानि पाया आबनि जवाब नां खुसुं गवर्नमेंट ऑफ त्रिपुरा बन जवाब नां थों आं थैनानै क्रिया आं थैना एकदिन आं थैना पृथ्वी हामरगन फाया आं थैना फायो थैना ओ कार्य जतो
khajane takutai bukoro nora jotoso chungno chubanane nai di chini man thai sore chung tini na chung hoirane khajak pamane chini ritane an website ritane ong tongara jotono chung yapre bakse selayano kebuni kebo hamya sitra salaya tei khayoi kebuni kebo against kok salaya tei khayoi kaisa lama thang kainge chung jotono chorok ka hilai man kain ka abon chini samukta khamo chung jotono boni busa chung abo ta sale chin jora kari ka bo chung jotono pal thamai na nangnai ani jidine kormani dereman tongkhange joton nainai khajane takutai bukoro ano nakadi ani korman tongai nakadi ani chamane chuman tongai pesa light musa lo khai okra bo sai tong bra bon nang nebo chung dijon nai tongo office bo chung bare bare thang tongo case ni bo bare bare rei tongo bra sau tongo onek jone tongo case hajra rei ma tongo warrant no korona hing sajanai tongo bibin rokom tabu kebama tongo maya Jadi to ko kojon amane nara bo signa nukna kojon mang maya na median bising bi saimana taw maya awo tongme to abo sar sana kare abo na dinamra bormura hatai kotor ka sobro nukna kojon bang maya Sehingga lama asung nai kuno sing tini aso khana baca maya lama asung omte decision ago tola sung asung phai omte decision abo sing kaise chini song mane gaiga 15 tare August 12 saden lota pass kai mane o dilim sing asung afro sing thai kai re to hamo ani bumo bolong borong ke chongro ana kom thing ani nijer bumo ga kaule jetir pora aung ga pochin gobind bare rasmane roja para ormiang ini mungkin Aini muka punya orang nasim para. Soal silai dia. Jotona hambai Tak